खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिखां ब्रह्म इउपिपिएल राजखान्थि दोलोआ माब्लाबाबो हारि आरो हानि बिथिङाव राजखान्थि खालामा आरो हानि जेंनाखौ फोजोबस्रांनो इउपिपिएलआ हानि मेला खुंदों नाथाय बिपिएफ बादि समाजखौ लेथ्रा खालामनो जौ-जुवानि मेला खुङाखै होनना 21 नं सालबारि ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंदों इएम रन्जित बसुमतारिया माटिर समस्याটো সমাধান কৰিবলৈ লেন মেলা কৰিছে আমি বিপিএফৰ নিচিনা এনেকে আপোনাৰ মদৰ মেলা জুৱাৰ মেলা কিবা কিবিৰ মেলা কিবা কিবি মানে কিবা কিবি আৰু ধৰি লওক আপোনালোকে এইবোৰ মেলা কৰি পেলাই আমি সমাজখন নষ্ট কৰিব বিচৰা নাই आसामनि मादावनो मुंदांखा जानाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ सरकारि बाबै बेखेवबाय बाक्सा बारापाइटा नेपालि बस्तियाव मैगं थाइगं लानानै गोब्राब खाथिजों फैनाय गंसे गारिया गिख्रंथाव जाब्रबथाय जायो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आंगो बिमा हिराबेन मदिया रुंसारि जाबाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सामखागुरि गामिनि पश्चिम मालिगाव बन्दन विकास केन्द्र मावख'आव सुबुंफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाखांहोनायनि हाबाफारि लादों गसाइगाव महकुमानि सराइबेलाव सासे 61 बोसोर बैसोनि सासे आइजोआ दैयाव गलांना जिउ गोमादों क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बर' सिंमारि खुन्थाइबारि बांगालदबा कासिबारि खारगामि खारगाव आरो रमानफारा गामिजों बोनानै लांनाय हाइ पावार ग्रिडखौ बोखारफिननांगौनि थाखाय रायजो राजाफ्रा दाबि खालामदों बाक्सानि सालबारियाव 21 नं सालबारि ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों बाक्सा सालबारिनि रुपुहियाव गोदानै फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस स्टेशन बेखेवदों दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन